आरो मैया दाख्लै जों नुबाय जे आरोबाव थारिखखौ फोलावनानै होदों फैगौ 25 जानुवारिसिम फोलावबावना होदों कमिसना सनितपुर आरो बिश्वनाथ लखिमपुरनि शिमलगुरि ओनसोलसिम जाय ओनसोलफ्रा जोंनिया हाबनांगौ जे ओनसोलफोरखौ जों दाबि खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा कमिसनाव थांनानै दरखास्त आर'जलाइ गथायहैनांगौ बेबायदि नङा बबेबा जुनारफोरबायदि नङा मानसि हिसाबै जोंहा खालि खामानि मावनायनि जोंहा दायित्व दं साननायनि जोंहा दायित्व दं आरो जोंनि जौगानाय सारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मामोन आरो बे बोसोरसालिया जथुम्मायाव गोदानै आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सायख'बाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायथिखौ आं गिबियावनो बावहरग्रोदों दिनै बे जथुम्मानि गेवलां मेलाव गोबां रायजो राजाफोर बाहागो लाफैदों बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोर बे जथुम्मानि गेजेरजों बिटिआर एकर्डनि जेफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायनानै होदों मानोना बेयाव थांनाय समफ्राव गोबां रोखोमनि माने नंखायै बेवहाय बाथ्रा बुंनाय जादोंमोन बिटिआर एकर्डखौ लानानै जे जों गोबां रायजो राजाफ्रा गोनो गोथो जादोंमोन बेनिखायनो दिनैनि गेवलां मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि लोगो मोननानै बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि हिसाबै बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ गेबेङै बाय बुंनायनि मोनसे खाबु मोनदों आं बेनिखायनो खावलायनो लुबैदों जायफ्रा दाबो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै फरायाखै बिथांमोना फरायनानै नायनानै बुजिनानै लानांगौ जे बिटिआर एकर्डआ गुबुनफोर बुंनाय बायदि बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' जाथिया खहा जाथावथाव माबाफोर दंना गैया बे बाथ्राफोरखौ जेन' स्पष्ट जानो थाखाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जेन' बयबो फरायो बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों फैगौ जे बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव इउपिपिएलआ बाहागो लागोन जों थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएलखौ मदद खालामदोंमोन मानोना इउपिपिएलआव बिटिआर एकर्डनि सागानगिरि प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोना इउपिपिएल हान्जानि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिमोन आरो सोमावसारग्रा आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल हान्जायाव दङमोन आरो बिटिआर एकर्डनि दफाफ्रा जिहेतु मावफुंजानांगौखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गेवलाङै बे बिसायख'थियाव इउपिपिएलखौ मदद खालामनाय जादोंमोन फैबाय थानाय समाव जों मा खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों दानो रोखायै जों बुंनो हाया जुदि बेबायदि जों मदद खालामनांगौ जुदि थाबावोब्ला बेनि फारसेबो फैगौ जोंनि जथुम्माफ्राव जों सावरायनाय जागोन एबा उननि समाव बेखौ थि खालामनाय जागोन मानोना बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौनि थाखाय जुदि प्रयोजन जायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायावबो सानगोन आं दाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव दङ जोंनि जथुम्माया फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारियाव बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव जागोन आरो थान्दै मेलाव सावरायनानै थि खालामगोन जुदि आङो आफादनिफ्राय आजिरा लानांगौब्ला आङो आजिरा लागोन बे बाथ्राफ्रा थान्दै मेलावसो सावरायनाय जागोन बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि जानायखाय आङो बे बोसोरसालिया जथुम्मानिफ्रायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बिदाय लानो सानदों मानोना एकर्ड खालामखांनायनि उनाव एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय खामानिबो मावनांगोन एबा एकर्ड खालामखांनायनि उनाव आरोबाव एबसुआव थानानै आफादनि खामानि मावनांगौआव हयथ' आंहा माखासे बेबायदि साननांगौ थागोन जेखियानो जाया मानो गासैबो बाथ्राफोरखौ थान्दै मेलाव सावरायनानैसो थि खालामनाय जागोन।